तो हेलो लोगोफोर गुड इवनिंग टू यू ऑल लोगोफोर तो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय लोगोफोर तो बे भिडिअ जादों लोगोफोर नोंथांमोना थांबनायल' नायनानै एसेबाबो बुजिखाबाय आरोना लोगोफोर तो दिनैनि भिडिअ बेनो नोंथांमोना थांबनायल' नायनानै बुजिखाबायबा तो जों थांदों नङा तो मनिसा बर' बिथांखौ माने दाखालि माने रेप खालामदों आरोना सानै सेंग्राया माने बे सानै सेंग्रानि नामा देबासिस्कर लोगोफोर बिथांनि नामा देबासिस्कर आरो दले तो बिसोर सानैया माने मिथिखाबाय आरोना बिसोर सानैखौ माने पुलिसफ्राबो माने मिथिखाबाय खिन्थु प्रुफ गैयिनि दारैनो हमनो हायाखै आरोना दायो तो बयबो माने मिथिखाबाय नालाय माने रिले होदों आरोना बेनि थाखाय मनिसा बर'नि थाखाय माने रिले होगासिनो आरोना तो लोगोफोर बिथांमोन सानैखौ माने एरेस्ट खालामथारनांगौ मानो होननानै बुङोबा बिसोरबायदि मानसिया थायोबा ना माबाया गाज्रि जायो नङा जोंनि बारहावाफ्रा गाज्रि जायो गामिफ्रावबो माफ्रावबो नङा तो लोगोफोर तेजपुराव जानाय घटना बियो माने बे देबासिस्कर आरो दलिया माने बेखौ हराव थांनानै बिनि रुमावनो माने रेप खालामनानै मार्डार खालामनानै फैदों आरोना तो लोगोफोर बिथांमोनखौ माने दायो रायजोफ्रा माने पुलिसखौ हमनो हायैनि दायो रिलि होगासिनो पुलिसफ्रा 24 आवार्स होदोंमोन 24 आवार्सआव हमगोन होनदोंमोन बे माबाखौ बे सानै मार्डारखौ नाथाय बिसोर सानैखौ माने दासिमबो हमनो हायाखै आरोना पुलिसा तो लोगोफोर बेसेबां दुखुनांथाव नंगौना नङा तो जोंनि बर' हारिया बेफोरबायदि जायोबा पुलिसफ्राबो बारा माने आखायाव लाया बेफोरखौ नंगौना नङा तो बेफोरबायदिनो जालांगासिनो आरोना पुलिसफ्रा बुङो आसाम पुलिसफ्रा बुङो गासिबो माने फुल पावार बा मा दिनैसिमबो हमनो हायाखै मिथिनानैबो नङा लोगोफोर साननांगौ बाथ्रा जोंनि बर' हारिफ्राबो माने बेफोरबायदि जाबाय थायो नङा तो लोगोफोर दुखुनांथाव बाथ्रा आरोना बेफोरबायदिखौ खोनायोबा रागा जोङो आरो दुखुबो नाङो आरोना जोंनि बर' हारिनि थाखाय माने जोंनि बर' हारिया मोनसेल' जाथाय जाया सानफ्रामबो बेफोरबायदिनो गाज्रि जाथाय जालाबाय थायो मालाबा समाव बांगाल हौवाजों लाना खारजानाय बा अबाव सिथारजानाय नै बेफोरबायदि आरोना तो दुखुनांथाव आरोना लोगोफोर बेनो आरोना दिनैनि भिडिअ'आव माने नोंथांमोननो आं माने एडभाइस हरबाय लोगोफोर नोंथांमोननि जायगायावबो बेफोरबायदि दङबा बिथांमोनखौ साजा होनांगौ रायजोयैनो साजा होनांगौ नोंथांमोनखौ माने खावलायहरो लोगोफोर नोंथांमोना माने बेफोरबायदि मानसिखौ मोनोबाना गामियावनो मिटिं खालामनांगौ गामियावनो बुनांगौ दोखो नङा तो बेफोरबायदि आरोना आरो सिगिनांगौ बिसोरखौ बेफोरबायदि आरोना अब्लासो जोंनि बर'निफ्राय गोजानाव थागोन बिसोरो माने जोंनि बर'खौ गिगोन अब्लासो नङा तो बेनो आरोना दिनै आंनि बुंनाया माने बे मानसि सानैखौ हमथारनांगौ नङा लोगोफोर मानो होननानै बुङोबा बेफोरबायदि दायनिगिरिया दिनै इजियावनो गयोबा आरो नेक्स्ट टाइमावबो सोरबाफोर बेफोरबायदि खालामबावगोन नङा तो जोंनि बर' हारिनि बेफोरबायदि एगेन्स्टफोरखौ माने साजा होनांगौ आरोना तो बेफोरबायदि दायनिफ्राय माने गोजानाव थानायनि आरोना बेफोरबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थानाय बायदि जों माने सिगिनांगौ आरोना बिसोरखौ पुलिसफोरखौ बारा माबा लानो नाङा पुलिसफ्रा हायाबा जों पाब्लिकआनो माने हमनांगौ आरोना जिखुनु जाथियानो जा बेफोरबायदि रेप खालामग्रा मार्डार खालामग्रा बेफोरबायदि मानसिखौ दोननो नाङा नङा लोगोफोर तो लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो लोगोफोर नोंथांमोना मोजां दंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामदो लोगोफोर आंनि चेनेलाव बेफोरबायदिनो माने निउस चेनेलफोर इम्परटेन्ट मोनबाय थागोन लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मालाबाफोर माने इम्परटेन्टबो जानो हागौ मालाबानि समाव इम्परटेन्ट जायाबो जानो हागौ तो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना तो थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय